खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मिथिस'हायै। खन्थाइखौ लिरदों होस्रां ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङानो। फैदो बिदिबा बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। अन्थाइ बिखा नङामोन आं सना, नोंखौ अननो रोङै, गैजारोङै नङामोन आं सना, नोंखौ फिनो हायै। आंखौ मा जाहोननि थाखाय नेवसिलांखो नों सना? मा मोन्थाइ दङमोन नोंहा आंनि गोसोखौ फाग्ला खालामलांनो? सानाखैमोन आं सना नोंखौ बिब्दि खालामगोन होनना। जानांसै आं सना नोंनि दाहायाव बे जिउ मोनसेयाव दुखु। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।